Actually, chúng sudah election naik sini di pramota chúng activity kaya, sini activity kaya mana main udah kan ke chúng di pramota ni core ideology core demand bonus chúng jenogono bahaya tebe siroi mana bonus sih, sini greater Tipraland temani bagai nang sini constitutional solution temani bag nang bonus sih chúng base kaya kami amsai wo chúng prosar kaya. O prasa khaimani janogon buchikha je tipramotha tei bubagra simene chini tiprasane সংবিধানিক সলিউশন পাবই মানে বড় বিশ্বাস খাইকা তানে के जे सरकार तंगनाय रो जे प्रतिश्रुति रो जे सामं खाइनाय हनै तिप्रासानि बाङै मोंसा खाइजे अम बड़ काहाम के बुचीखा तै नौखा हानि बाङै ने चुरु सामने आमचायो सिनिया त्रिपुरानि गोबांमा आमचायो जों आबक लोकसभा अंनाय दे इंया दे विलेज कमिटि अंनाय दे इंया दे बनो नायै जों कैंपेन खाया बा प्रचार खाया ताने के चिनि जे आदर्शगत जे दाबी तमनि बनो जनगण ताबोफोरनि बाक्सा बुक्से क्लियरलि साइमेयाखो बनो चिरवानि बाङै जों खायका दिनि जॉइनिंग खायफेबेका बरनबो आं पयनानि मुसुबो जे निराव बहायनो गामियाम सायो थांबिते गाहाम के सामु खायनानि बागो सरगे कासाबा सुबुं जे गामि लुग्रो ताबो गलायनो कन्फ्यूजन दङ जे थानायो हास्तियो जे इंटरलोकेटर जे हास्तियो इकोनॉमिस्ट फासुखि याखलो बुसि जरते जे ग्रेटर टिप्रालनि मुखनि या तबाबु जरते दासलसे सके बाबु तो आं मीडिया नि बिसिंतो जत लोकरक साइमा खा जे जों एकेडमी सोबाय मालायखा जों महाराजानि नेतृत्वे महाराजा प्रेस मिटो काहाम के साइरखा जे जों चिनि साथायनो साखा हनै चिनि बुबाग्रा साखा जों जत साखा प्राय 13 जना जों मालायखा जों चिनि साथायनो जों साखा केंद्र सरकार बनो बाहाय वाचनाय बफ्र खायनाय बफ्र खाया बत केंद्र सरकारनि ऊपर डिपेंड खायनाय जों ताबक साइमे जे बफ्र नाय हनै तमाके चिनि बुबाग्रा नेतृत्वे जों गुबै फाइट खायदों माने अमो सालसा जय नाय अमो परिष्कार इंटरलोकेटर फाइहा अंनाय अमो हाय कगया इंटरलोकेटर फाइबो फायैबो चिनि दफानि बागै जे बुबाग्रा सामु खायदों माने चिनि थैयो से गोदालै थां हाग्रेटा तिप्रालेन अमो जों थैयो नमा तंनाय जतदिन जों मायासा बनो सभा मा खायनाय केंद्र सरकार वासक जे बर त्रिपुराव चिनि त्रिपुरा सारावनिबो अधिकार दङ अधिकार मानानि नांगौ हिवान थखांके बर रथ आरो आशा खायो केंद्र सरकारनि थानि चिनि खरां सबनाय चिनि बुबाग्रा दिल्ली सावै दङ खरां सबखा बर बखनाखा होम मिनिस्टार प्रधान प्राइम मिनिस्टार बर जतन चिनि बुबाग्रानि खंतै त्रिपुरासानि प्रॉब्लेम न काहाम की खनाखा तै सल्यूशननि लामाबो बर खनाखा अब केंद्र सरकारनि ऊपर जों नायसिं दङ बर बफ्र चिनि त्रिपुरासानि हामख्रायनि बागै तबनाय अबनो सेंसर को पासे राजनी निर्वाचन निराजन रेखा पाइथम हाफतो बीजेपी रो खुबलाय खाते कायनो मीडिया अबनो नों एसे टीटीएडीसी नि सीएम रो बुते खाय नाय तंते बुते इफेक्ट खायमानो हाय लोकसभा बीजेपी रो काम मातो एक्चुअली बरनेरो विधानसभा साव पाय चिनि बागै मेटाया त्रिपुरासानि बागै ब पार्टी काहाम खायनाय अवश्य मेटार लोकसभा सेवा पायनाय सेवा पाया बत बरनि माने नेशनल नि जे पॉलिटिक्स खायनाय रो बर वान सबथों आं बनो कमेन्ट रो मुसुया सेवा पायनाय सेवा पाया बा तीनटा राज्य बीजेपी पायखा बत तमा इफेक्ट नाय लोकसभा अमरनो तो जों सालायनि सिनां जे आंखे हायछि चिनि त्रिपुरासानि बागै जों तमा मानाय तमा माया ब पार्टी फायखा के जों सुबिदा नाय ब पार्टी फाया के चिनि बागै हानाय अवश्य जों वानस जानाय विषय काजे अमनो आं सानानि मुसिया चिनि त्रिपुरासानि हामख्रायनि बागै जों ताबाव कनसेन्ट्रेट खायनि नांगौ चिनि त्रिपुरासानि हामख्रायनि बागै त्रिपुरा मथानो तैबो स्ट्रं खायै चिनि बुबाग्रानो जों लगेरलाइन नांगौ अमसे आं सानानि मुसि रेजाल्ट तो जनगणनि मैंडेट बहुत स्वाभाविक जे दल कप्लाइन खाबरनो अभिनंदन बावो जे कताल राज्य उन्नाय जनगणनि बाङै सामु खायथों अमनो तै तमा सानायबा